जोबोद दुखुनांथाव खौरां। घपुर हालामनि सिङाव थानाय ककिला बनरगाव गामिनि मुश्री उत्तम बसुमातारीनि फिसाजो निरुला बसुमातारीया गोबाव समनिफ्रायनो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामाव गोग्लैसोनानै दं। बिथाङा 4 थाखोआव फरायफुबाय थानाय फरायसामोन। बेयो फरायनाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बायदि बायदियाव आखा-फाखामोन। दा बिथांखौ गोबां फाहामसालियाव दिन्थिबाय नाथाय जेबो मोजां जायाखै। बेनिखायनो बिथांखौ मोजां फाहामसालियाव लांनो थाखाय रांनि गोनांथि जानायलाय रायजो राजाफोरनिफ्राय रांनि अनसुंथाइ मोननो थाखाय लुबैदों। बिथांनि नखरा जोबोद गोरिब। बेरामिखौ नायनानै हा-हु, मोसौ, दाउ, अमा फाननानै आरो नखरनि बाय बाहागि आरो गामिनि रायजो राजाफोरा जा एसे एनै हायो मदद होनानै फाहामथाय होदोंमोन नाथाय बेरामा मोजां जायाखै। बेनिखायनो रायजो राजा आरो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। एकाउन्ट नं 591207303329 मुं गावदां दैमारि बसुमतारी ब्रान्स राजघर चाराली 5663 जानबुं नम्बर 8508527560 9864851488